हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडियो फिन खेब बरायहरनाय थाबावबायदि नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडियोखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मोनथिबाय थानो थाखाय नोंथांमोनहा गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडियोनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो सौहैयो दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडियोनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडियोनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो स' लोगोफोर गिबियावनो भिडियोफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे एक्चुअली लोगोफोर आं दिनै बड' सिरियालनि बागै सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर स' नोंथांमोना भिडियोखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे बड' सिरियाल भिडियोखौ सोरां स्टुडिय' माल्टिमिडिया चेनेला आपल'ड खालामदों दे लोगोफोर स' लोगोफोर बे भिडियोनि टाइटेलानो जाहैबाय आगमा रुवाति दे लोगोफोर एक्चुअली नोंथांमोन बे सोरां स्टुडिय' माल्टिमिडिया चेनेला आगमा रुवातिनि एपिस'ड 4खौबो रिलिज जाना होबाय दे लोगोफोर स' नोंथांमोन जाय बिथांमोनहा बे आगमा रुवाति एपिस'ड 4खौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायदो दे लोगोफोर भिडियोनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनदों दे लोगोफोर स' नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय दे एक्चुअली लोगोफोर जों बे आगमा रुवाति सिरियाल भिडियोआव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दिनेश उत्तम आरो अनसुमाय दे लोगोफोर स' नोंथांमोन बिथांमोनजों लोगोसे जों बेयाव गोबां फाव खालामनायखौबो नुनो मोन्दों दे लोगोफोर स' नोंथांमोन आं बिथांमोननि मुंखौ मख'ला दे लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर स' नोंथांमोन भिडियोखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर थाबाय दे भिडियोखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर गोजोन्थों।